गोदानै ग्रुप दादों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय लोक्षिपुर गामियाव। दा बे गामिनि थागिबि आदामोना आंखौहाय बेसिम हांख्रायना लिंहरनायलाय दा थिग बे हिसाबैनो आङो दंफैयो। दा बिथांमोना गोदानै ग्रुप दादों, मा ग्रुप दादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामा माथिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन। दायो आङो मेन लकेसनाव मोनफैबाय। बिथांमोना बेयावनो दङ। ओमफ्राय ओरै थालिर बागान गायजोब्बाय नै, ओरैबायदि मोजां सारिगिदिं जेरैबो थालिर बागान, ओरैबायदि जाब जाब गायबाय आरो नै बैयावबो बागान, ओमफ्राय नै ओरैबो बागान, ओमफ्राय नै ओरैबो बागान। ओमफ्राय दा जिथुनाखि आंखौ बिसिम लिंहरदों बे ब्रादारमोनाबो बेयावनो दङ नै। आङो बिथांमोनखौ दिन्थिबाय। दा आङो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि बिथांमोना आंखौहाय बेसिम मा उद्देश्य लानानै लिंहरदों। दा रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनो थाखाय ब्रादारमोनखौ खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। सिगाङावनो एसके बड' ब्लक बिथांखौ हामबायहोग्रोदों। जों लिंहरनाय बायदि बिथाङा जोंनि जायगायाव सफैबाय, बिनि थाखाय हामबाय होनदों। जोंनि मेन लिंहरनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो चिरां जोङो किटचेन ग्रुप एबा जोङो ओंखाम संग्रा ग्रुप जोङो गोदानै जोङो दाबाय। जोङो हाबायाव संगोन, भजब्लाबो जोङो संगोन, मिथिं दावथिं जोङो जेरावबो जोङो संजोबगोन, जोङो जेरावबो राजि। जोंनिया गासै जोङो 15 जन जोङो ग्रुप दङ। आदसा औ, संगोन ना? दा जेनेबा नोंसोरो अनलि संनाय खावनायनि ने? औ, संनाय खावनायल' जों। जेनेबा ओंखाम संनाय, ओंख्रि संनाय, बेदर संनाय, जेखिया संनायनि खामानि आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना 15 जन दङ ने? औ, 15 जन दङ। दा निस्सय खोनाबाय बिथांमोना मोनसे गोदानैहाय ओंखाम संग्रा ग्रुप दादों। ओमफ्राय लकेसनखौ खेबसे खोन्थानानै हरदो। जोंनि लकेसना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि थानानि सिङाव थानाय लक्षिपुर। जोंनि लकेसना बेनो। आदसा, बेनिफ्राय जोङो कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो होना होखागोन। खुगाजोंबो बुंदे खेबसे कन्टेक्ट नाम्बारखौ। औ, आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 600-136-2434। आरो खेबसे होनबाव 600-136-2434। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो स्क्रिनावबो होनानै होगोन। दा आङो ओरैबायदि मिथिनो मोनबाय बिथांमोना जिथुनाखि नैबे ओनसोलाव बेबायदिनो गोदानै ओंखाम संग्रा ग्रुप दादों। दा बेनिखायनो प्रयजन जायोब्ला नैबे ब्रादारमोनखौहाय लिंहरनो हागोन। जेखिया जा हाबा बा माबा मोनसे भज बा मिथिं दावथिं प्रग्रामानो जाया मानो, जेखिया जा ओंखाम संनायनि जुदि नांगौ जायोब्ला, गोनांथि जायोब्ला नैबे ब्रादारमोनखौहाय निस्सय जगाजग लाहरनो हागोन। मावनायाव दांनायाव ओरैबायदि स्मार्ट एक्सपार्टजोब आरो बिथांमोना नै नायनानै लादो, ओरैबायदि देन्जार गोथाव संख्रि फानलु साखि नांलायि ओरैबायदि रस संग्रा दंखायनो मावख्रुबग्रा गोजा आरोना। बिथांमोना 15 जन दङ। माखासे सानैसोआ माने एसे टाइम सर्टेजनि गेजेराव सफैनो हायाखै। ओमफ्राय नै सासे फाइनालि सफैबावबाय। दा ओरैबायदि देन्जारखा आरोखि। दा जाय बिथांमोना लांनानै बिथांमोनखौहाय संहोयो अब्लासो बिथांमोनखौहाय मिथिगोन माबायदि बिथांमोना सङो बा खावो। दा बेजों लोगोसे आङो स्क्रिनावहाय होनानै होजोबसिगोन बिथांमोननि नाम्बारखौहाय। दा निस्सय जगाजग लाहरनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे ओंखाम खुरनायनि जुदि प्रयजन जायोब्लाबो बिथांमोननि गामियावनो दङ। जोंनि गामियावनो दंखायो। औ, एसे आवगोलसो आङो भिडिअ होदों। बयबो निस्सय ससियेल मिडियानि गेजेरावहाय नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय दा बेबायदि ड्रेस लाजोबलायखाबाय ने नोंसिना? औ, ड्रेस लाजोबखाबाय। औ, दा संनायफ्राव नोंसोरो मा संनाय एक्टिभिटि एबा मा मैगं थाइगंफोरखौहाय संनायावहाय एक्सपार्ट बुंहरजोबनो हागोन दे एसे? ना बेदरखौ गासैखौबो जाजोबगोन। फ्राय नांगौ, ना बिदै नांगौ, आदसा, दाउ होन, अमा होन, ओमफ्राय पनिर गासैखौबो संजोबगोन आरो। मात्र जों संनाय नङा आरो बिरियानि। आदसा, बिरियानिखौल' जों संनाय नङा, गासै आइटेमखौ संजोबगोन आरो। बिरियानि अनगायै फ्राय फ्रुइ, हाफ फ्राइनो, ड्राइनो, साफा। औ, ओमफ्राय आदैया माबाफोर बुंबावनो नामा? आं बुंनाया एखबारे जों दसेनोबो एक्सपार्टखा गासिबो। आदसा, लाब्रा संग्राबो एक्सपार्टखा, ओंखाम संनायाबो जि देन्जार सङो, गोरों ओंखाम संनायाबो ओरैबायदि बुंनांलायखा। जिथुनाखि हाबाफ्राव हिन्जाव गोदान लागोफ्राहाय ओंखाम गोथां मोनजाबोदों नै बेफोरबायदि खोनानाय आरोखि ने? खोनाखाया जों खोनाया। उमुगनि हाबायावहाय संख्रिया नाङाखै बेबायदि रेकर्ड थाङै ओंखारनाया? आदसा, निस्सय खोनाखाबाय। दा बयबो जगाजग लाहरनो हागोन। नै ब्रादारमोना गोदानैहाय ओंखाम संग्रा ग्रुप दादों। दा आङो नोंथांमोनहा बेखौनो भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहरबाय, बा ब्रादारमोनाबो आंखौहाय बेखौ मेसेज हरनो थाखायनो बिसिम लिंहरनानै लानानै फैबाय। दा माबाफोर बुंबावगोन नामा? जेसेबांखि गोजानाव लिंहरा मानो जों थांनो राजि। आदसा, औ, गारियाबो दंखायो अलरेडि जोंहा। आदसा,
फाइनाल दंखायो गारियाबो आदसा फाइनाल दंखायो जोंहा जों जेरावनो लिंहरगोन बेयावनो राजि चिरां डिस्ट्रिक्टनि अनगा जेरावबो आरो गोजानब्लाबो दा मात्र फाइनान्सियेलिखौ बिथांमोनजोंनो जगाजग लानानै रायज्लायहरनो हागोन एमाउन्टखौ थाखा फैसा बेसेबांला मा रोखोम बिथांमोनजोंनो रायज्लायनो हागोन आरोखि दा बेयावहायथ' बुंलायबाय थाथ'ला बिथांमोनाबो माबाफोरखौ नायनानै रायज्लायगोन बबावबा हरावबो थाहैनानैहाय हरनिख्लायबो जानो हागौ नङा होमबा दा ओरैबायदि गरम खानै मावग्राफ्रा ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखागोन दा बयबो लिंहरनानैहाय बिथांमोनखौहाय संहोनो हागोन ओरैबायदि गरम गोजाखानै बेनो आसोलसिनखानै ओरैबायदि इस्पातजोबखा आंथ' आरो गोबां नुखाबाय बिथांमोननि संनाय खावनायखौ माबायदि ओमफ्राय गासैबो एक्सपिरियेन्स गोनांजोब आरो दा बेबायदि आरोखि नै थालिर बारि लायखानो ओरैहाय थालिर बारि ओमफ्राय नों अबाव दंहैयोमोन आं दा गोजान जायगायाव हमदोंमोनलै आं ओमफ्राय जेरावबो गोजोननाय गैखादा गोजोननाय गैया गामि बायदिलाय माथो गोजोननाय थानो दा बेनिखायनो ओरैहाय खामायनो हाबाय आरोखि ना दा बेबायदि आरोखि नै थालिर बागान जेरैबो थालिर बागान जोब नै बे आदै बे थालिर बे दा डेन्जार ओमफ्राय आदै बे थालिरा सोरनि बागाना सबनि अ सा ओरैबायदि थाइजेनबाय नै मा थालिर बिलाय मालभग आदसा औ बिसोरो मावथ'दों आरो आदसा दा बेबायदि आरोखि नै बेबायदि बारबाय नै गयबो ने ओरै बैजों गय गायजोब्बाय आरो नै दा बेबायदि बागानबो खालामनो हानांगौ आरोखि फुख्रि दंजोबसै ने आदसा दा बेबायदि आरोखि ने दा नोंथांमोना न'खर संसार जानायाव बेबायदिनो थाखा फैसा आरजिलांनो थाखायहाय न'खरखौ एसे एनै डेभेलप खालामलांनो थाखाय बेबायदि थांखिखौ दानाय जाहैबाय ने आदसा दे मोजां दादो मोजां मावलांदो आरो ना स' थेंक इउ